हाबाय जोब्बाय ओमफ्राय दा बिनिफ्राय खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय दिनैनि ब्लगा जाहैबाय दाथ' माइ हागासिनो बयहाबो ओमफ्राय जोंहाबो न'आव माइ हादों आरोना लोगोफोर ओमफ्राय अलरेडि बाजैजों आदाजों दुब्लिबाराव थांबाय आरोना आं दासो थांनो ओंखारदों ओमफ्राय न'आवहाय माइ हागासिनो आरोना खामलासो होदों आरोना ओमफ्राय आं गगा मोनदोंबो बोरैबा जादों आरोना लोमजानायाबो बांद्राय थिग जायाखै अब्लाबो आङो बाजैजों आदाजों माइ रोगानायावहाय एसे रोगायफानोसै आरोना ओंखायनो भिडिअखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना स्किप खालायावसोआ बिदिबा आं थांनो ओंखारबाय लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आं फाइनालि सफैबाय आरोना नै माइ हागासिनो दं आरोना ओमफ्राय नाबो जा मोनदोंनो गुमाबो मोनदों सोंनाय नायनि आरोना मोनगोन ना मोनाखै ओइ हागासिनो नै लोगोफोर माइ हागासिनो नै बिथांमोना हाबावलायसै अबेथिं हायगोन एबार ए आयै नै गुमा गोथावाबो बथलसे मोनथारबाय नै बेनाबो माथो जानजियावनो दंखाजोबो नोंनाबो गुमाया ए ओमफ्राय नोंनालाय नोंना गैथ'आ ओमफ्राय नोंनालाय नै बेनाबो गासिबो जानजियाव बथल खाना लाजोबदों आरोना बिसोरो गुमाखौबो बुरजा बुरजा मोनबाय मासेयाव थाइसेनो आरोना सोरबा जानोबा लांफै नै दालां सेरथारावनो ओमफ्राय नोंसोरो खामला हादोंना सक्ति हादों बिगायाव सक्तिसो हादों ए बिगायाव बेसेबां बिगायाव बिदिनो 10 फारला अबा 11 फारला हाब्रुनिया 11 फारला 12 फारला ए अ हानायै हा जाहैदों हाब्रुनिया 11 फारलानो ओमफ्राय ओरैनो दै गैयिया 10 फारला आरोना ए ओमफ्राय नोंसोरो बेजों सोलियो आरोना सोलियो खुनुरुखुम ना औ हायाबा माथो ना ओरैनो थास्लायस्लाय औ मावाबाबो जायाना गैयै मानसि माइ हानानै 7 मन 8 मन मोनो औ ओमफ्राय एबार बे माइ हानाया जोबोब्ला आरो मा मावगोन नोंसोरो गुबुन खामानि मावनोसै हाजिरा हाबनोसै सिगांनि खामानि मावनोसै एबार थारमाने माइया हाखांजोबोब्ला आरोना ओमफ्राय बिसोरो आरो दस्रा खामानि मावनोसै आरोना ओमफ्राय दा माइ हागासिनो आरोना धुमधाम बिसोरो सक्ति लायो आरोना बिसोरो ज'नो आइ हरखानसैबो फानहरसैनो गुमाखौ गथा गथायैनो बथलसे मोनथारबायना गथा गथायैनो थ्रोबा थ्रोब सोयोबाव आरामसे ओमफ्राय दा फानहरसै फानहरग्रोदो होमबालाय औ लांग्राफ्राबो थिलायाव दङ ओमफ्राय बाव फैयासै लांग्राफ्राबो ओमफ्राय हरैजाय ना गुरगासिनो दङ ओमफ्राय गुमा लांग्राफ्रा हनै थिलायावसो दंजोबो हाखांबाय दे फंनैसो बुंदो हाबाय जोब्बाय ओमफ्राय दा बिनिफ्राय अबेहाय हाबावगोन बै माबा सेराव बानाथिलि बैयाव 4 बिगा दं बेयाव हायसिगोन दा ओमफ्राय नोंसोर ओंखाम जाखांबाय जाखांजोब्बाय ओरैजाय ना गुरगासिनो दं आरोना लोगोफोर नै ना मोनगोन ना मोनाखैथाय सोंनाय नायनि र' मोजाङै गाखोदों ओरैजाय नै नाबो मोनदों धुमधाम नै आब'मोना ना गुरगासिनो ए बिदि सोमावनांगौ लाबोबाय बोरियाव ओमफ्राय फैयाखै मायानो माथो जेखायाव हाबाखै बुस्थुआ मोजाङै आयै बेलावाबो दंथारो हनै आयौ बेलावा नायलाय हरलाय आं खनसे गुरनाय नायनि आब' आयौ नै नाया मासे बोथिया दंथ' बोथिया नै गांजेमा गाखोबावगौ ओइ दुसुमैफोरखौ लाखांलाया लायो दे हरबाव खेमसेबाव
सिंखावरियानो गिथार हिन्जाव बे हिन्जाव औ खर' गार बैनि बेखौ सोब्रा नायानो मोख्राखासो बे निस्लाया बेलाव बागोन खान्दा आयौ नै बेलावासो हा खननैसो गुरनायावनो मेंबाय माथो ओरैजाय गुरगासिनो ओमफ्राय नै आब'मोनहा मेंलायलायबाय लाजायो नै बोथियाना सिंखावरिल' जाबाय नामा ज्राव ज्रावनो नाया गाखोगासिनो लोगोफोर हिलावनाव हाबदों बोदो सानैजों रानदो बोदो बोदो आयै बारनलांबायसो नैबेयाव सिंखावरि मासे बेलांबाय नाया नै मासे नुदोंमोन बेयाव एब्रेलांबाय मेगन नुवाहाय नै सिंखावरिया आबै हमदो आइलाय सिंखावरिया नै बै सिङाव बेयाव मासेमोन गलांबाय सिङावबो थायो ओरै बोरलालाय आथि मोजां सिरिसिमलाय ओइ सिंखावरिया मानै नै बिदिखौ मा होनोथाय जोंथिं सिंखावरि होनो आरोना सिंखावरि गोजा सिंखावरिखौनो दस्रासो मोनबाय हनै सिंखावरि गाखोदों मादै सिंखावरि मासे नाङा आंनाव मोनै माथामल' बैनासो सिंखावरिया जि मोजां नांदों आङो ओरैहाय डाइरेक्ट बोनांसो लोगोफोर बिसोरो ना गुरगासिनो दं आरोना ओमफ्राय बैथिं माइयासो हागासिनो दं आरोना बेयाव हानानै बैथिं थांबाय ओमफ्राय नै बिथिंबो ना गुरनायखाय नुहुरनानै फैबावबाय आरो आं ना बेयावहाय एबार बै जोंनि हायाव थांबावनोसै आरोना जोंहाबो खामला होदों खामला हागासिनो दं ओमफ्राय बाजैमोनहा रोगागासिनो दं आरोना बिदिबा नायलांबाय था आरोना आं एबार थांनोसै बाजैमोनजों A few moments later लोगोफोर आङो सफैबाय आरोना बाजैफोर ओमफ्राय बाजैजों आदाजों माइ हानाय आथिखौहाय रोगागासिनो दं आरोना बिदिबा नायलांबाय था ओइलाय रोगा आदाजों बाजैजों माइ आथि रोगागासिनो आरोना सान्दुंआबो जा गोसा थिं थिंनो आरोना एलाय आदाया ओमफ्राय बाजैया बैथिं आरोना रोगागासिनो दङ ओइ खामलाफोरबो दङ रोगागासिनो दं बैलाय बाजैया हनै गुमा मोनाखै ओमफ्राय बाजै गुमा हाब्रु गोजा नै लोगोफोर माइ हाग्राफ्रा नै लोगोफोर गुमा हमग्राफ्राबो जा बुरजाखा बाजैयाव हाया रोगागासिनो आं एसे आथि रोगाफानोसै आरोना बाजैमोनजों खर' खाथबनानै लानां एसे फैबाय जेखन बोरैथो नायनानै थानो ना एसे रोगाफालांसै बाजैजों आदाजों जा खस्थ' मोनबाय बिदिबा नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय हाब्रु गोजा आरोना जायगाया लोगोफोर आङो एसे हानाय नायो आरोना खोसेम दे एकबार काटिब लागे अखानायखाय নাই পানি আছে যে পানি ফেলে পোকা
जे एकटा फायसों र जाजासे सबाय सिङाव थांबाय मासे बथल नाया नङो ओइ जे खाबिनिसै ना लोगोफोर आङो खामलाफोरजों एसे हाफाबाय आरोना खामलाफ्रा हागासिनो ओमफ्राय दा बेसोर हाथोंसै आरोना आं माइ एसे रोगाबावनोसै বছরের একদিন কাটিব বছৰত একবাৰ কাটিব লাগে না সেইকাৰণে আমি কাটিছোঁ অলপমান ইমান ফটাফট কাটিবা ফাই বা ফটাফট না কাটিলে কি রকম হবে আমিরাতো নাপাং জঙ্গলটা আরো বাঁচিতে লাগে যে তুমি এখন জায়গার এই রঙামাটির রঙামাটি বিঘার কত করে কাটছে ঢের বাড়ি 12 পাল্লা তারপরে এই শুকনা করে 10 পাল্লা কয় বিঘা কাটিব পাইছে আমি তোমার ওইখানে 5 বিঘা কাটছো ওইটা আর ওইটা ধরছো আর ওইখানে 2 বিঘা 3 বিঘা 2 বিঘা এই 12-14 বিঘা কাটা হয়েছে তাহলে মেলা খামাই হবো না যাওয়া বছর তো গোটা ধানটা তোমারে কাটছি আজি আহিছে না আজি আহিছে তোমার ঘরটা তাহলে কিতে হ্যাঁ কোকরাঝার না কোনদিনা শেষ হব এটা কাটোয়া কোনদিনা শেষ হব এটা এটা আরো 2 দিন 2.5 দিন লাগে নাকি এটা জঙ্গল আছে না আরো যাওয়াবার 2 জনে কাটছো এটা যা ভের আছে এবার খানি বেহেরটা কম না এবার কম আছে এইবার কি হইছে জঙ্গলটা বেশি হইছে ঠান্ডা কি রকম আগর বেশি হইছে না এবার বেশি হইছে ভালো হইছে এবার ফলটা ভালো হইছে আগের বার থেকে এবার হয়তো অল্প ধানটা পাতলা আছে না ফলটা হইছে কিন্তু যাওয়ার ঘন আছে ফলটা হয় না বেশি ঘন করিয়া গাড়িলে না ফল নহয় কে না এই জনে মিডিয়ামে গাড়িব লাগে না পাতলাটাতে গাড়িব লাগে তাহলে ফলটা बिथांमोना हागासिनो दं लोगोफोर आरोना ओमफ्राय बिसोरो साननैल' लाबावसिगोन आरोना बिसोरो 5 बिगाखौ लाजोबदों आरोना गासिबो हा आमार दादा 5 बिगाखौ लाजोब हाबायानो आरोना खावसे हाबाय जे हाजोबबाय ओमफ्राय दंबावो आरोना माइयालाय जादों आरोना एसेलाय फिथाइ गोनां जाथारदों फिथाइ गोनां जाथारदों बाजिमोना रोगागासिनो दङ मैसो गारियाबो रेडिखा गंनैलाय मोनसे रोगानोसै नै लोगोफोर बाजिजों आदाजों खस्थ' रोगागासिनो ओमफ्राय आंबो एसे रोगाना गालांसै आरोना बिदिबा नायलांबाय था
माइ रोगानानै मेंबाय लोगोफोर नै ओमफ्राय दसे जिरायनानै थाबाय नै बाजैयाबो जोङो दा थांसै आरोना ओमफ्राय खामलाफ्रा हागासिनो दं नै आदायाबो बैयावसो थांबाय नै थ' थांसै माइ सिथुमनांगौना ओंखायनो थाब थांसै आरोना जोङो दा मैसो गारिजों लांगोन नालाय ओमफ्राय जायगा खालायहैनांगौ आरोना माखासे बुथुमनायखौ दा लाना थांसिगोन बेखौ दोननो थाखायनो जोङो एसे जायगाखौ खरसिलाखौ साइड खालायनोसै आरोना बाजैजों आंजों हाबाय थादोंसै खामलाफ्रा ओइ गुमा हमग्राफोर गुमा मोनदों गुमा हमग्राफ्रा मेरलाथार आरोना फैबाय आं मासे मोनदोंमोन नै बाजै जान्जियाव नों लायाखै गैया फुजानानै मानो नामाखौ मोनदों मासेल' मोनथारदां बाजैनो होबाय आं आमिरा जां बिराद खाथिया थाग थांसै लोगोफोर नै लोगोफोर मासे गुमा गिर गया ये देखो ज़्यादा बड़ा नहीं है छोटा मोनबाय नै लोगोफोर आङो केमेराखौ जुम खालायदोंमोन ना नैलाय मोनबाय फिसासो न गोथां कालारलायबाव जों थांसै लोगोफोर आयै होबोबाय हाब्रुजों होबोबाय बाजै जेरै फैनाय एरै फैदोंमोन आङो आंहासो नै बब्र' बाब्रा बाजैनि खिथु फैदोंमोन आंलाय जा हाब्रुखा आयै थैखाबाय सेस हाब्रु नांजोब्बाय आंनाव आथिङाव बाजैया फैबाय बिजों फैफाबाय आङो नै सेस नायलाय बिजों लेंबोदों आंखौ बब्र' बाब्रानो जोङो माइखौ नै बेबायदि रोगाना दोनबाय आरोना दा मैसो गारिजों थिखांना लांसिगोन लोगोफोरखौल' बिदि जमा दोनबाय जोंहा थांसै लोगोफोर नै थाबायबाय आदायाबो थाबायबाय बाजैया सिगांग्रो दा माइ लाबोगोन नालाय खरसिलाखौ साफा खालायहैनोसै एसे जाबोर दाखोरफोरखौ एसे साफा सिफैनोसै आरोना नङाबा दा दाखोर सायावनो दोननाय जागोन माइखौ जोङो दा आदाजों आंजों माइ रोगाखांनानै थाबायगासिनो न'आव थांनो थाखाय ना आदा आदाया जोंना जा खस्थ' मावोना सोमथाबलांबाय नालाय माइ गायनाय बोथोरावबो अयथासार आलि खोनाय आलि दाननाय खामलाफोरनो साहा हैनाय मानाय जा खस्थ' खालायो आरोना आदाया ओमफ्राय नै दा माइ हालायबाय माइ हानायावबो आथि रोगानांगौ मारा होनायावबो मिसिङाव गारसननांगौ आरो फोराननाय मानाय जोबोर खस्थ' मोनो आरोना गैला बेस्रा देग्लाया एकदम अनथाव बाथाव जाखाबाय जोंना आदाया एकदम हामग्लिजोबखाबाय बोरैबा जाखादों एबाराव एलाय थै बाल माथो ओरैनो गारिया होनलाबाय नोङो लोगोफोर फाइनालि जोङो न'आव सफैबाय आरोना ओमफ्राय दा जोङो एसे माइ सिथुमसिगोन आरोना दा माइ लाबोगोन नालाय बाजैया नै आखाइया आथिं सुगोरबाय आरोना माइ रोगानानै अबस्थायानो गैला एबार न'नि खामानि एसे मावनोसै आरोना माइ सिथुमसै एबार नै माइआलाय थोबसे दंथारो खरसिलायावहाय आदा अबेथिं दोनो बेयाव सुदो दे आं हबाय माइया थिगैनो खरसिलाखौ साफा खालामदो ना औ माइ लाबोगासिनो दं लोगोफोर ओंखायनो एकदम खाबदाब जल्दी आ
फैया लोगोफोर नै फिथा जानो देनां दमासि बैसागु फिथा जानांगौ ओंखायनो जानो आन्था एसे गायदों बांद्राय अफार गायजाया बेबो जानांगौ माइया दाथ' बैसागुनि दै मोनलोंगोन मोदोमल' हायो मोदोमल' हायो बोथोरनि आन्था एसे मोनजाबाय अमृगें नामा अमृगें अमृत बानाय जायो जौ फिनसै ओमफ्राय जौ बेखौ जमा खालायदों आदाजों आंजों बेस्रा आदाया हारसिङै नुवाखै दा खस्थ' मोनबाय ओंखायनो एसे आदाजों लोगो लाफाबाय जोङो हेल्प खालायबाय जाबायना आदा जाबाय लोगोफोर जोङो फाइनालि जोङो आदाजों आंजों जमा खालायखांबाय दा जोब्बाय आरोना ओमफ्राय दा दुगैनोसै आथिखालायफिनसै ना आदा ना मा होनो बाय होनबालाय आदा बाय होनदो बाय नोंसोर ओमफ्राय मानिदों मा गोथाव जानो दाबो अर फैथ'वाखै बन फैथ'वाखै फैयाखै ना गुरग्राफ्रा नै फैजोब्बाय नायाथ' सिंखावरिल' खादां ना सिंखावरिल' मोनदों आरोना लोगोफोर नाखौहाय